हेलो खुलुमबाय बेनिसिमबो वेलकाम बैक टू दा चैनल राजा खुंगुर यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ खनसे बयखौबो बरायबावबाय दा दिनैना सानडे कमेन्ट्स बक्सआ गसंनानै रायलायनाय जागोन दे ओमफ्राय मोनाब्लिना खोमसि जाबाय थेवब्लाबो खस्थ' मस्थ' भिडिअआथ' टाइम टु टाइम आपल'ड जानांगोन ना भिउआ नुबायना र' ओमफ्राय जाय नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौ पिकआप खालामाखै नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा गासिबो कमेन्ट्सफोरखौ लाबोजोबनो बिराद टाइमनि प्रब्लेम जायो ओमफ्राय अबेबा कमेन्ट्सनि रिप्लाइ खालामनो आलदा भिडिअनि गोनांथि जायो दा बिनि थाखायनो आं नोंथांमोननो 50,000 साबस्क्राइबार जानायनि उनावहाय आलदा मोनसे गोदान चेनेल खुलिगोन बाय गासिबो टेकनिकेल लाइननि जाजोबगोन ओमफ्राय दा जायनि कमेन्ट्सफोरखौ पिकआप खालामाखै नोंथांमोना गाज्रि मोना होननानै आं मिजिंथिबाय नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौ नोंथाङा एखेखौ नों आगोलनि माखासे एपिसोड्सफोराव मोनजोबगोन फार्स्ट एपिसोड्सनिफ्राय दानि एपिसोडसिम मेरला भिडिअ दं बाहाय अलरेडि नोंथाङा बेखौ थांनानै नायनो हागोन ओमफ्राय बाहायनो नोंथांनि कमेन्ट्सनि माखासे एन्सारखौ नों मोनहैखागोन दा दिनैनि सानडे कमेन्ट्स बक्सनि खौ आं आलादा नाम होनो सानबाय बेनि दाख्लैनो खोन्थाखादोंमोन बे जाहैबाय नोंथांनि सोंथि आरो आंनि गोरबोनि राव ओमफ्राय एबारनि सानडे कमेन्ट्स बक्सआ ओरैबायदि जागोन नोंथांमोना गाहायाव दा कमेन्ट्स खालामबा बर'नि देबनागिरिनि लिरनांगोन ओरै सोंथि ओमफ्राय बर'नि देबनागिरिनि लिरनांगोन आरो कमेन्ट्स खालामोब्ला ओमफ्राय जायनाखि बिदियासो एबारनिफ्राय पिकआप जागोन ओमफ्राय कमेन्ट्सआ बोरो ओमफ्राय र' बिराद बारबाय दे ओमफ्राय मोजां खोनायाबा निमाहा बिखाबाय आं फ्लेशलाइट सुनानैसो होदों ओरै ओमफ्राय नैबे आंनि सिगाङावबो फ्लेशलाइट दंबावो हमथाग्राबो गैया दे र' एनबि टेक इउटुबा सोंदों आदा आंनिफ्राय मोनसे सोंथि इउटुबहाय साबस्क्राइबार मोननोबा मा खालामनांगौ एनबि टेक इउटुब नोंथां साबस्क्राइबार मोननो थाखाय जेबो सर्टकाट लामा गैया खालि नोंनि भिडिअआ नोंनिनो जाजोबनांगौ आरोना नोंनि भिडिअखौ नों जेसे हायो एसे बिराद बुरजा नों बेसिबां हायो कन्टेन्ट खालामबाय थानांगौ जेब्लानाखि भबिष्यतआव नोंनि अबेबा मोनसे भिडिअआ भाइरेल जागोन ना अब्लानाखि नोंना अट'मेटिक साबस्क्राइबार बारायगोन आरो नोंनि जानाखि बानायखानाय भिडिअसफोर दं बेफोरो गासिबो भिउस फैफिनजोबगोन दा बेनि थाखायनो नोंथाङा नोंनि कन्टेन्टखौ कन्टिनिउ खालामबाय थानांगौ ओमफ्राय रन्जन दैमारिया सोंदों आदा आंनिफ्राय मोनसे सोंथि आदा नों इउटुबनिफ्राय फैसाखौ मास मोनो ना मास मोननै मोनथामजों खनसे मोनो रन्जन दैमारि नोंथां इउटुबनिफ्राय जानाखि फैसा मोनो बेयो जाबाय मान्थलि मोनो ओमफ्राय खालि मोनसे खोथाया जाहैबाय नोंनि एभ्रि मान्थनि आर्निंसआ $100 खम जानो मोना ओमफ्राय बारा लिमिट गैखाया ओमफ्राय नों खम जायोबा उइथड्र खालामनो हाया आरो खालि $100 बारा जानांगौ होमबानो नों मान्थलि मोनो आंनिया दासान्दि फैगासिनो दं फैनाया डिजि क्रिएटर नोंथां हाय आदा माबोरै दं आंनिफ्राय मोनसे सोंथि बिटिसिआव फ्रेंक भिडिअ बानायबा बुनो होसोगोन नामालै डिजि क्रिएटर नोंथां फ्रेंक भिडिअ खालामनो थाखाय जायगाया डेभेलप नांगौ सिटि जानांगौ ओमफ्राय मानसिफ्राबो आपडेट जानांगौ ओमफ्राय नों फ्रेंक भिडिअ खालामबा मानसिफोर एसे थाल मोनखानाय जायनाखि मानसिफ्रा आपडेटखा बेफोरबायदि मानसिखौसो फ्रेंक खालामनांगौ ओमफ्राय दा जोंनि जायगायाव बेफोरबायदिया रियेल फ्रेंक खालामथाव जाया जुदि नोंथाङा जुदि रियेल फ्रेंक खालामबाना मोखां गन्थं दुलुजोबगोन बेखौ मिथिखागौ खिन्थु नों मानसिखौ थाल लानानै सोरबा खालामनो हायो ओमफ्राय जुदि नों सोरबा आदा फुजाखौ खालामनांगौबा खिन्थु दोलाजोबगोन आरो दस्रा जायगायाव जेरै सोलिदों बेयो जोंनि जायगायाव खालामजोबजाया माखासे बुस्थुफ्रा मानसिफोरखौ थाल लानानै खालामनो हायो खालामबा जाय मानसिया इउटुब नायखायो बेफोरबायदि मानसिखौ फ्रेंक खालामनो हायो जाय मानसिया थारमाने फ्रेंक भिडिअनि सोमोन्दै मिथिखायो ओमफ्राय नेक्स्टआव दं मनिराम बारिया सोंदों ओइ आदा राजा खुंगुर नों सुजुकि हायाबुसा आरो गप्र लादो आदा गोजान थांना भिडिअ खालामनो साननायाथ' हायाबुसाखौथ' बायनो हानाय नङा बुलेटफोरखौ हाहैगोन आरो उनावहाय दा नोंथांमोना जुदि बेफोरबायदिखौ खालामजोबनो लुबैब्ला एडभार्टाइजफोरखौ नोंथाङा नायनांगोन एडभार्टाइजखौ नोंथांमोना नायाब्ला गारिया बोरै खारनो गारिया पेट्रल गैयाबाथ' खारा दा जोंनाबो इउटुब चेनेला खारनो थाखाय नोंथांमोना जोंनि एडभार्टाइजखौ नायनांगोन होमब्लासो जोंनाबो इउटुब चेनेला सोलिलांबाय थागोन ओमफ्राय फुंजा मुसाहारिया मा कमेन्ट्स खालामदोंमोन नोंथांनि कुइसना नोंथाङा होफिनदो गाहायाव नोंथांनि कमेन्ट्सखौ आं नागिरबाबो मोनासै सोरांसा बर'आ सोंदों आदा इउटुबाव भिडिअ हगारबा बेकग्राउन्ड मिउजिक माबोरै होनांगोन सोरांसा बर' नोङो इउटुबाव नों मिउजिक बेकग्राउन्डआव होनोब्ला माखासे फ्रि मिउजिक दं बेखौ इउज खालामनो हायो ओमफ्राय दिदोम नार्जारिया सोंदोंना बुंदों आदाखौ नुब्लानो गोसोखौ मोजां मोनो थेंकिउ दिदोम नार्जारि नोंथांनि गोसोआ आंखौ नुनानै गोजोन मोनदोंब्ला ओमफ्राय नबजित ब्रह्मआ सोंदों हेल' आदा आंनिफ्राय मोनसे सोंथि जाय मानसिया गावनि मोजां मोननायखौ मोनैयाव गावनि जिउखौ फोजोबना लायो बेखौ ट्रु लाभ होनो नामा नबजित ब्रह्म नोंथां जाय मानसिफ्रा माने बेफोरो माखासे टाइमाव जाहैबाय उन्दै बैसो टाइमाव बांसिनानो गोसोथोलायनायखौ रोंगौ ओमफ्राय केयार खालामहैनो कन्ट्रल हाहैजोबा दा बेनि थाखायनो बांसिन मानसिफ्रा प्रुभ खालामनो आं नोंखौ बेसेबां मोजां मोनमारो बेबायदि एंगेलजों थांनायावनो बांसिन माखासे मानसिफ्रा सुइसाइड जायो आरो सोरबा जेन'बा आं नोंखौ मोजां मोनमारो होननानै प्रेक्टिकेल देखायनायावबो सोरबा सुइसाइड जाफ्लांलाबायो ओमफ्राय बिनि थाखायनो आं बेखौनो बुंनो सानो जायनाखि बे एसे आन्डार 18 एसे बिराद गिनांगौ जायो बे टाइमाव ओंखायनो नोंथांमोना
बै माखासेफोरखौ मा होनोमोनलाय अननाय मोजां मोननायफोरखौ प्रुफ देखायनो हानो नागिरा नोंथांमोन बेखौ लिरनानै आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो बेखौ नों प्रुफ होनो हानो नागिरा बेयो प्रुफ होथाव जाग्रा बुस्थु नङा दा बिनि थाखायनो नोंथांमोना बै जायनाखि आंखौ बेसेबां मोजां मोनमारो होननानै आनजाद नायनो नाङा आरो दा बेफोरबायदिनि थाखायनो बै जायनाखि सुइसाइड खालामनाय मानायफ्रा बांसिना जायो ओमफ्राय माखासे दस्रा एंगेलजोंबो जायो खिन्थु बै दस्रा एंगेलफोरखौ आं बाहाय बुंफोरजोबनो हाला नोंथांमोना बेनिखौनो आं बुंनो लुबैयो आं नोंखौ बेसेबां मोजां मोनमारो होननानै आनजाद नायनो नाङा आरो बे एंगेलजोंनो बांसिन मानसिफ्रा सुइसाइड जायो ओमफ्राय मिजिं मुसाहारिया बुंदों आदा इउटुबाव माबोरै भिडिअ खालामो आंबो मोनसे खालामनो सानदों मिजिं मुसाहारि इउटुबाव सिनेमाखौ बोरै खालामो बेबायदिनो खालामो बेनिफ्रायसो पाब्लिश खालामनानै थाम्फै बारलायबाय नै बेनिफ्रायसो पाब्लिश खालामनानै इउटुबाव हगारो ओमफ्राय राहुल ब्रह्मआ बुंदों नोंथाङा मानो बर'नि जायगायाव बेरायथिङा हो बिदि गुबुननि जायगायाव थांना मुंदांखा खालामबाय दं जोंनि बड'लेण्ड जायगायावबो दं बेबायदि हाजोआ दारागावनि गुफायाव भिडिअ लाफै राहुल ब्रह्म नोंथां जोंनि बड'लेण्ड जायगायावबो गोबां टुरिस्ट स्पट जायगा दं नाथाय जों बैफोरखौ अबेबा जायगायाव प्रम'सन खालामनानै जोंनि जायगायाव जोंनि मानसिफ्रा मारै प्रम'सन खालामनांगौ बेखौ मार्केटिं खालामनो बिजनेस खालामनो रोंजोबाखै बिनि थाखायनो आंबो अबेबा जायगाफोराव प्रम'सन खालामो ओरैनो ओमफ्राय मा होनो प्रम'सन खालामनाय एलाउडखौनो होआ अबेबा जायगायाव केमेराखौनो लाङोना क'क्राझाराव मेरला बिदिनो जायगा दं आं मोनसे जायगायाव थांदोंमोन लकेल आं नामखौ बुंला ओमफ्राय बाहाय केमेराखौनो लांहाखै सिङावहाय ओमफ्राय आं बिनिफ्रायनो बानानै थादों आरोना इसिबां ओरैनो फ्रियाव प्रम'सन खालामनो नागिरबाबो खामानि माबायाबा ओमफ्राय जोंनि मानसिफ्रा बेखौ प्रम'सन खालामनोबा टुरिजम डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौनो आं खावलायनो लुबैयो नोंथांमोना लकेल इउटुबारखौ सानैसो दामल' हायार ला कलाबरेट खालाम आरो बाहाय नों दामि इउटुबारफोरखौ लाबोलायनानै माबालायनाङा आरो इसिबां मानि फैसा गारनाङा जास्ट नोङो जेनेबा फार्स्ट जोंनि आसामावनो जोंनि जायगाखौ जोङो प्रमट खालामग्रोनांगोन आसामनि मानसिफोरखौ लाबोग्रोनांगोन बिनिफ्रायसो गुबुननि मानसिफ्रा फैगोन बेनिखायनो नों जोंनि बिटिसि एरियानि अबेबा मोनसे जायगाखौ टुरिस्ट स्पट मेरला जायगा दं बेफोरखौ प्रमट खालामजोबनोब्ला नों इसिबां मानि फैसा गारनाङा लकेल इउटुबार बर' मानसिफोरजों कानेक्टेड थानाय मानसि इउटुबार आरो एसामिस मानसिफोरजों कानेक्टेड थानाय मानसिफोर इउटुबार आरो एसे बाहेरायाव कानेक्टेड थानाय मानसिफोर इउटुबार सानै साथामल' मानसिफोरखौ लानानै कलाबरेट खालाम जायगाखौ प्रम'सन खालामनो अब्लानो ओरैबायदि टुरिस्टफोर फैगोन आरो सिगाङाव जोंनि बर' मानसिफोरा जोंनि लकेल मानसिफ्रानो फैग्रोनांगोन बिनि उनाव एसे जों गुबुनखौ लाबोनो हागोन जोंनि गेजेराव टुरिस्ट स्पटखौ डेभेलप खालामनोब्ला ओमफ्राय नों दानि बाजारावथ' नों बांसिनानो ससियेल मिडियाजोंसो जायो प्रम'सना ओमफ्राय बिके एन्टारटेनमेन्टआ सोंदों आदा इउटुबार जानो गोसो दंमोन नाथाय इउटुबार बोरै जानो इउटुबारा सानसे साननै मोनफा मोननै भिडिअ नायलानानै इउटुबार जानो हाया गोबां इउटुब भिडिअस नायग्रोनांगौ एसे इउटुबाव गोबाव गोजोमग्रोनांगौ बिनि उनाव एसे नों इउटुबार जानो हायो ओमफ्राय बिनिफ्राय इउटुबार जानोबा नोंहा मोनसे स्किल बा टेलेन्ट थानांगोन होमबासो नों जाफैनो हागोन बिरजय नार्जारिया बुंदों हेल' राजा नोंथाङा भिडिअ खालामबा गिबियाव एबा जोबनायाव सेरजानि देंखो सोना होदो जाहाथे बर'नि देंखोआ थांना थानायजों लोगोसे बयबो मिथियो दा आंनाव बिनि सेरजानि देंखोनि मिउजिक गैया नोंथांमोना जुदि सोरबा सेरजा दामनो गोरों दंब्ला आंनो मोजां रोखोमनि भइस क्वालिटिखौ माबाजों जुदि नोंनाव माइक गैयाबा बे इयारफनजों कानेक्सन खालामनानै मोजां रोखोमनि रेकर्ड खालामनानै आंनो हर आंनाव दा आं सेरजाबो दामनो रोङा सोरबा जुदि इन्टारेस्टेड सेरजा दामनो गोरों दंब्ला नोंथांमोना आंनि मिउजिकखौ हरगोन होननानै आं मिजिंथिबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों होननानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय गोजोन्थों बयनिसिमबो बाय बाय नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन माबायदि शुट खालामदों नुबाय दा गोजोन्थों बयनिसिमबो बाय बाय लाभ इउ अल